आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैबाय। बे आपडेटआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन ग्रुप नाम दं, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान बे स्किमनि जोहै नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ उद्यमिता खालामनो, बिजनेस बेपार फालांगि बायदिसिना मावहोनो थाखाय नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्टयै 10निफ्राय 50,000हालागै नोंथांनो रां होगोन, जाहाथे नोंथाङा उद्यमि जानो हायो। बेनि थाखाय एप्लाइनि प्रसेसखौ नोंथांमोना अफलाइन प्रसेसै नोंथाङा बानायनो होगोन आरो बे अफलाइन प्रसेसनि फर्मखौ गावबागाव जिल्ला वाइसआव रानगोन आरो बे फर्मखौ नोंथाङा गावबागावनि VCDC अफिसाव थांनानै कालेक्ट खालामनो नांगोन। दिनैनि भिडिअ'आव जोङो बेखौनो नायगोन, नोंथाङा बे फर्मखौ बबेयाव थांनानै नोंथाङा कालेक्ट बानायनांगोन आरो माबे दिनखालि नोंथाङा बे फर्मखौ मोननो हागोन। जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना बे मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियानाव सायख'जानो, इलिजिबल जानो माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, नोंथाङा माबायदि प्रसेसजों बे स्किमाव एप्लाइ बानायनांगोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों A to Z डिटेल्सआव नायगोन। दानिया नोंथांमोना बे फर्मखौ नोंथांमोना सानसेनि गेजेरावनो नोंथाङा बे फर्मखौ कालेक्ट बानायनांगोन। नोंथाङा बे फर्मखौ कालेक्ट बानायनानै नोंथाङा बेखौ मास मोनसेनि गेजेराव नोंथाङा बे फर्मखौ साबमिट होनांगोन। गिबियावनो नोंथांनो बे फर्मखौ गावबागावनि पन्सायत अफिसाव राननानै होगोन। बेयाव 18 जानुवारिनिफ्रायनो बे फर्मनि राननाया जागायगोन। नोंथांमोना बे फर्मखौ 18 जानुवारिनिफ्रायनो मोननो हागोन। बेयाव गावबागावनि जिल्लानि डेटखौ मख'नानै होखादों। गिबियावनो आङो बिटिआरनि मोनबा जिल्लानि बेयाव फर्म राननायनि डेटखौ आङो खोन्थानानै होनि। गिबियाव 22 जानुवारियाव उदालगुरि जिल्लायाव बे फर्मखौ राननाय जागोन। नोंथांमोना बे 22 जानुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना गासैबो उदालगुरि जिल्लानि VCDC अफिसाव बे फर्मखौ राननानै होगोन। नोंथांमोना बे फर्मखौ सानसेनि गेजेरावनो थांनानै कालेक्ट बानायनो नांगोन। दानिया जोङो उदालगुरिनिखौ नायखांबाय। दानिया जोङो नायगोन तामुलपुरनिया 23 जानुवारियाव बे फर्मखौ राननानै होगोन। नोंथांमोना VCDC अफिसाव बे फर्मखौ तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया बे फर्मखौ कालेक्ट बानायनो नांगोन। आरो बाक्सा आरो क'क्राझार आरो चिरां, बे बाक्सा क'क्राझार चिरांनिया 25 जानुवारियाव बे फर्मखौ मोननो हागोन। नोंथांमोना 25 जानुवारिनिफ्राय बे फर्मखौ नोंथाङा कालेक्ट बानायनांगोन। VCDC अफिस बा पन्सायत अफिसाव थांनानै नोंथाङा बे फर्मखौ नोंथाङा कालेक्ट बानायनो नांगोन। दानिया जोङो फर्म राननायनि डेटखौ मिथिबाय। दानिया नायगोन जोङो, आङो बेनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बे इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ सिगांनि भिडिअ'आव खोथाबोबाय दं। नोंथाङा बे स्किमाव रां मोननो थाखाय नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम थानाय आइजो जानांगोन आरो नोंथाङा नोंथांनि DBT बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक थानांगोन नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय। आरो नोंथाङा लन लानानै सुख'वाखैब्ला, नोंथाङा लन डिफल्टार जानानै दंब्ला नोंथाङा बे स्किमाव रां मोननो हानाय नङा। दानिया बे आपडेटखौ सोर होदों, जोङो बेनि आपडेटनि A to Z डिटेल्सखौ जोङो नायदिनि फैदो। মুখ্যমন্ত্ৰী মহিলা উদ্যমিতা আঁচনি যিখন আৰম্ভ কৰিছোঁ, সেই আঁচনিখন আমি তাৰ প্ৰপত্ৰ এটা দিনতে বিতৰণ কৰিম। কিন্তু প্ৰপত্ৰ পূৰণৰ সময় এমাহ থাকিব আৰু সেইকাৰণে যদি যাতে প্ৰপত্ৰসমূহ পিছত কোনো বিক্ৰী আদি হ'ব নোৱাৰে, এটা দিনতে পঞ্চায়তৰ কাৰ্যালয়ৰ পৰা প্ৰপত্ৰসমূহ সংগ্ৰহ কৰিব লাগিব। আৰু সেই দৃষ্টিভংগীৰ পৰা 18 তাৰিখে শিৱসাগৰ, যোৰহাট, তিনিচুকীয়া, ডিব্ৰুগড় আৰু চৰাইদেউৰ আত্মসহায়ক গোটৰ সদস্যসকলে এই প্ৰপত্ৰসমূহ পঞ্চায়তৰ কাৰ্যালয়লৈ গৈ সংগ্ৰহ কৰিব লাগিব। 19 জানুৱাৰী তাৰিখে মাজুলী, লখিমপুৰ, ধেমাজি আৰু গোলাঘাট জিলাৰ আইমাতৃসকলে এই প্ৰপত্ৰসমূহ সংগ্ৰহ কৰিব লাগিব নিজৰ ঘৰৰ কাষৰ পঞ্চায়ত অফিচটোত। 20 তাৰিখে কাছাৰ, কৰিমগঞ্জ, হাইলাকান্দি, কাৰ্বি আলং, পশ্চিম কাৰ্বি আলং,
আৰু ডিমা হাছাও জিলাত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। 21 তাৰিখে বিশ্বনাথ, শোণিতপুৰ, নগাঁও আৰু দৰং জিলাত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। 22 তাৰিখে মৰিগাঁও, হোজাই, ওদালগুৰিত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। 23 তাৰিখে কামৰূপ মেট্ৰ, নলবাৰী, তামুলপুৰত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। 24 তাৰিখে বৰপেটা, বঙাইগাঁও, গোৱালপাৰা, বজালিত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। আৰু 25 তাৰিখে ধুবুৰী, দক্ষিণ শালমাৰা, কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সাত এই ফৰ্মসমূহ সংগ্ৰহ কৰিব। আৰু ফৰ্মসমূহ পূৰণৰ ক্ষেত্ৰত আই মাতৃসকলে এমাহ সময় লাভ কৰিব। আৰু যদি এমাহতো, কাৰণ ইয়াত বিজনেছ প্লেন আদি দিব লাগিব, গতিকে এমাহতো যদি কিবা কাৰণত নহয়, পিছলৈ আমি 15 দিনো আগবঢ়াই দিব পাৰিম।